लोगोफोरनो आं फोथाराव मोनफैबाय आरोना जोंहानि आइ मोनहानाव आं माइ गायनो फैदों राभा गामियाव आरोना जोंहानिनो आइ मोनहा गायो आरोना लोगोफोर आंनियाव दसे ओरैनो टाइम पास दसे गायनो होनना फैदों आरो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ शेयार खालाम दोननानै थांसिगोन आंखौ ट्रेक्टरबो हालेवदों दैबो सारदों आखाइया जोंहा थाबायनायाना बिदिनो नायगासिनो आट'खौल' फिसा मा जादों नों मेथाइ जादों मेथाइ जादों सोर होनाय नोंनो मेथाइखौ हा सोर होनाय नोंनो मेथाइखौ सोर होनाय मेथाइखौ सोर होनाय आनै होदों आं बिदिबा फोथाराव थांसै लोगोफोर आं प्लास्टिक मोनसे लाबोदोंमोन ना सोर बेबायदि जाफाव आव माथो अन्थाइ ख्रेब ख्रेबसोहाय गैया आंखौ ब्लग लाजादों खारो गोजान बेरायना थांखाबाय नै आंखौ माने भिडिअ ब्लग लाजानो गिदों आरो इयो खारखुमाखाबाय आरो गुमिया ओरैबायदि सैथार माने आब' फैदो सापुरिनि दादि हेल्प खालामफैदो नै दानि दादिया दादै हाय कय दे aku एकबार जोंहानि हायाव नै जोंबो दङामोन आरो बुरजा हाजिरा लादों सासे सानै एबा सयसान जा खन'बदि रिलिज खालामग्रा ini kono botin labdang rilis ay mainawna baday maboray kubra मोजाङानो माथो गायनो हाथाराखै नामा नोंसोरलाय रायलायनो सम गैया बिस्राफोरा ओरैबायदि गायदों आरोना आंबो गायनोसै दा गय जादां First time ang may kaya na ya. Kaya na.